आदानि ग्रुपनो हा होनाय बाथ्राखौ सोर बुंदों आदानिनोथ' हा होआ आदानिया बाहाय इनभेस्टमेन्टसो खालामफैगोन हाया बिटिसिनिनो एपिडिसिएलआसो बे हाखौ एपिडिसिएलनोसो मोनसे लिस्टआव होगोन आरो आदानिया बाहाय बिजनेससो खालामगोन मा लुबैयो फालाय जोंनाव डेभेलपमेन्ट जानो नाङा साख्रिया बबाव मोनगोन बिजनेसा बोरै डेभेलप जागोन सारा वर्ल्डआव सारा इन्डियायाव इन्डास्ट्रिखौ नाङा होनग्रा खुनु जायगा गैला जोंल' बिदि जानानै थानो हाया जों गावखौनो गाव हिनमन्यतानिफ्राय उद्धार खालामनांगोन इनभेस्टमेन्ट खालामफैदों जेलानाखि बिटिपिएस जादोंमोन सालाकाथियाव अब्लाबो बिदिनो बुंदोंमोन नाथाय बिटिपिएसआ जानाय लोगो लोगो दा जुगे जुगे सोलिनानै दं 72निफ्राय दिनैसिम साख्रि बाख्रि मोनदों थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड आरो बिजनेस खालामनो मोनदों टेक्निकेल लेभेल बा गोजौ लेभेलनि साख्रि बाख्रिनि खोथाखौथ' जों बुंनो हाया थ' दिनैहाय नाङा जेलानाखि बिआरपिएल गायसनदोंमोन बङाइगावआव बे गभर्नमेन्टनिनो अनुस्थान अब्लाबो बेखौ प्रतिबाद खालामदोंमोन नाथाय बे जायगानि मानसिफ्रा बेनिफिट जादों दा जौगादों दिनै आदानिया फैदों बाय 35 बोसोरनि मोनसे लिस्ट आरो बे हाया बिटिसिनिनो जानानै थागोन थ' बिनिफ्राय जि बिजनेस जागोन देशा डेभेलप जागोन स्टेटआ डेभेलप जागोन आरो लोगोसेयैनो जोङो माने दिनैहाय बिटिसि ओनसोलावबो बिनि फाइनान्सियेल बेनिफिटखौ जे जों मोनगोन दा बेखौ जोङो जबरदस्ति रावनिबो हाखौ लानानै इन्डास्ट्रि खालामा बे पर्बतजरानि मानसिफ्रा जेरैखि जाया बे हाखौ जों होआ होननानै बुंथारोबा बाहायनो जबरदस्ति खालामनांगौबो गैया बिनि थाखाय दस्रा जायगायावबो नागिरनो हायो आरो दस्रा जायगायाव बिनि अबजेक्सन फैनाय नङा आं सानो दिनै रौता जि बियाब बिटिसिनि बावहाय बेनिफिसियारि मिट खालामदों प्राय 10,000 बेनिफिसियारिखौ बावहाय लेंहरनाय जादों आरो बिनि थांखिया जाहैबाय मोनसे एवारनेस जाय दा बिटिसिनि सिङाव मा बेनिफिसियारि सोलिगासिनो दङ बेजों लोगोसेनो गभर्नमेन्ट अफ इन्डियानिबो माखासे आसनिफोर आरो दा स्टेट गभर्नमेन्टनि माखासे आसनिफोर दा जुदि नायो जे जेनेबा पिएमएवाइ ग्रामिन बिनि गेजेराव रौता ब्लकनि सिङाव प्राय 9,396 टारगेटमोन दा सेंसन जाबाय 9,215 आरो कमप्लिट जाबाय 7,436 आरो दा जागासिनो दं 1,779 बे दा अनगयिं आरो दा नेशनेल जि ससियेल एसिस्टेन्स प्रग्राम बावहाय दिबांग पेन्सन बा बृद्ध पेन्सन थायो दा बेनि गेजेराव दा 5,166 जन बिसोरो हयथ' मोनबाय आरो अरुणोदया फार्स्ट पेजआव प्राय 6,040 मोनदोंमोन सेकेन्ड पेजआव 3,234 मोनदोंमोन दा आरोबाव थार्ड पेजआव 3.0आव आरो माखासे हाजार बे टारगेटआ दाबो बाहाय क्लियारलि मिथिनाय जायाखै खिन्थु बे एसे बांसिन जागोन आगोलनिफ्राय बेबायदि टारगेट दङ बेखौ मोनजोबगोन अरुणोदयाबो लोगोसेयैनो दिनैहाय दिनै जुदि दा नायोबा MGNरेगानि आन्दाराव IBS स्किम बिसोर मोनदों मा 339 बेनिफिसियारि बे रौता ब्लकनि सिङावनो दा बेखौनो जों दा मानसिफोरनि गेजेराव फोसावनो लुबैदों आरो बे अनगयिं स्किम बेजों लोगोसेयैनो बिटिसिआ दा माखासे सुपार 50 मिशन लोगोसेयैनो हमनानै लादो अनसाय बिथांखि आइ अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि फिन रोदोमखां बिथांखि बेबायदि बिथांखिफोरनि गेजेरजों गोबां बेनिफिसियारिफोरनो बेनिफिट होनाय जादों दा बेनि गेजेरजों जों बिटिसि ओनसोलाव जे कमिउनिटि वेलनेस जिथु लामा बा स्कुल बिल्डिं बा हस्पिटाल जाबानो जाया गामियाव रायजो जानाय साफ्रोमबो मानसिफोरनि जिबनावबो मोनसे वेलनेस फैनांगौ एबा जौगानाय फैनांगौ थ' बेफोर आसनिफ्रा जे जोंनि दानि बिटिसिआव मोनसे गोदान नोजोरजों जोङो लानानै आवगायगासिनो दं बेखौ रायजो राजाफोरनो फोरमायनाया जोंनि उद्देश्य आरो फैगौ समाव आरोबाव एसेम्बलि सेगमेन्ट वाइसआव प्राय दिनै जुदि माजबाद सेगमेन्टखौ नायोबा स' हमनानै लादो 25,000निफ्राय 30,000 जे अरुणोदय बे फैनो थांगासिनो दङ थ' बे अरुणोदय माने माखासे दुखिया आइजोफोर दा आगोलनि समाव जायफ्रा अरुणोदय मोनाखैमोन बिसोरबो मोनगोन आरो मोनबाय थानायफ्राबो मोनगोन दा अरुणोदयनि गेजेरजों आइजोफोरनि जि एम्पावारमेन्ट बेखौ जोङो बारायनो थाखाय नाजानाय जादों दा बेनो बे उद्देश्य लानानै दिनै मोनसे साक्सेसफुल मिशन बे बिटिसिनि आरो बिटिसिनि दा प्रमटर दैदेननाय गभर्नमेन्टआ बे आसनिफोरखौ सब साक्सेसफुल भाबैनो मावलांगासिनो दं दा
रिसेन्टलि खबर मोननाय मथेबा मिउनिसिपालिटि जि कमिटि बा मिउनिसिपाल एरिया जे रौताया मिउनिसिपाल माजबादा मिउनिसिपाल खैराबारिया मिउनिसिपाल आरो बिदिनो मोनब्रै मिउनिसिपाल बे बर्डखौ दानाय जायाखै नाथाय बे रिकगनाइज जाबाय अलरेडि मिउनिसिपालिटि थ' बे हिसाबै मिउनिसिपालिटि बर्डआबो जागोन आरो रौतायाबो दा माने मिउनिसिपालनि आन्दाराव जेखिनि सुबिदा फैयो ड्रेन बानायनायनिफ्राय लानानै गासैबो बे गासैबो सुबिदाफोरखौ मोनजोबगोन दा UPPLआ दा हारसिङैनो गावनि आथिङाव गसंथानो हानाय मोनसे ओरैबायदि शक्तिशालि दल आरो बेबायदि गोख्रों दल हयतोबा गुबुन दला जानो हायाखै दा ओंखायनो जोङो मोनफ्रोमबो बुथ लेभेलाव बुथ सन्मिलन खालामबाय आरो जोंनि बुथ लेभेल वार्कारफ्रा 5,000 6,000 बुथ लेभेल वार्कार आरो इसिबां रोजा रोजा जेराव भट देरहानो थाखाय 20,000 22,000 भट नांगौ बाहाय बुथ लेभेल वार्कारानो जुदि 5,000 जायो थ'ब्ला जोङो बेखौ जुदि माल्टिप्लाइ खालामो जे 4 जन बा 5 जन थ' बेनि गेजेराव जोङो देरहानाय अंकआ फैगासिनो दं फ्राय 40टा जोङो केन्डिडेट होगोन आरो बिनि थाखाय जों प्रिपारेसनाव दंबाय थायो 25टानिफ्राय 30टानि जे सिट बाखि गासै सिटखौ जों देरहाजोबगोन होननानै बुंनांगौआबो दा दुगादुनानै लानाय जागोन सम दंबावो जिहेतु खिन्थु दिनैनि दिनावनो जोङो 25टानिफ्राय 30टा सिटखौ देरहानायनि मोनसे थासारिखौ जोङो नुनो मोन्दों जुथाइ हान्जानि जिथु सासे मन्थ्रिया मैया बेरेखा हाग्रामा